गावनाय बिखायाव जायखिया मोनसे गारायाव गुसु बारा नांबाय थायोब्ला बै गारायखौ मानसिया सैज' खालामनो हाया बोरैबा सानाय मोनो बे बिलिरबाय बारजों बिलिरबाय थायोब्लाथ' गावनाय बिखाया सहायनो हाया रायजोफोर मानो एसेबां सिरि सिरि मोसागोन ना मोसाया एसे दलद दलदब्ला बै रोजाबग्राफोरा बोरै इन्टारेस्ट नांनांगौ जाखो मोसाफानांगोन दे बिबोनां बिलफारानि बे लागाव बिसोरखौ लागायनांगोन सारदरा सारखौ आरसिनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय सारनिसिम जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय मोसानांगोन बाजै ग्रुपखौ नैबेहाय दान्दिसे सम मोसाफाफैनो थाखाय खावलायनाय जादों बाजै ग्रुप नोंथांमोना नैबेयाव फैनांगौ आं दोंसे गोदान मेथाइ सुजुदों रायजोफोर आखायाव साथा लाना मेगनाव ससमा गानना आगै बबाव थांनो नोंलाय साइकेल सलायना मानसि बिसिनि लागाव खेबथा 1 2